हेलो लोगोफोर नै माबा जाखांनानै दसे रेस्ट लाखांबाय आरोना उन्दुदोंमोन दसे सिखारबाय मोखां आरि सुबाय टिउसनाव दोनलांसैलाय गथ'खौ बिफाया दिनै थाङानो आरोना बिफाया बावला थांनो गाबोन समनियानो थांसै ओंखायनो आं दिनै दोनलांसै टिउसन थांसै नासिया थांखांखो थांखांबाय अखा हानानै दै दबा थाजोबदों आरोना लोगोफोरनि रानहांबावबायसो दा मोनायाव हाबावना हाबावा हाबावबा हामगौ दिनै मोनायावल' एसे दबा थालायनाय हादों आरोना नङाबाथ' ओरैनो स्रेद स्रेदल' हाबाय थादोंमोन थांसै थुस थांगोन आं हेलमेट दिहुननांगौ नै सिङावसो दं हेलमेटआ हेलो एभ्रिवान गुड इभिनिं बेलासियाव नै जोङो बेरायहैनो नागिरदों आरोना बाजारसिम ब्रायजांजों गथ'खौ टिउसननिफ्राय लानानै फैखांबाय आरोना गखांबाय ओमफ्राय दा जों बिफाजों आंजों बेलासिनि खरस लायनो थांसै आं नांलायला खोमा र' लाना फैना हेलमेट लायनो लोगोफोर हेलमेट लायाखैमोन आं दख'ना लादोब्रा बाबा बिलाय दख'ना लादो मबाइल नायबाय थाना दे बाबानि मबाइला मोजां नङा बाय हेलमेट लाबाय लोगोफोर जोङो दखानाव टाइल्स दखानाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय मैगं दखानावबो थांगोन टाइल्सखौ नायनानै फैनो नागिरदों माबायदिखौ फसायो बिफाया माने गाव थांसिगोन नालाय ओमफ्राय जों गाव थांबाबो जोङो लायसिगोन आरो उनावहाय गाव फसायनानै गालांसिगोन आरो नायनानै अबे बायदिखौ लायनांगौ बेखौ नायनो थांनो नागिरदों जोङो गाव होस्लाबलांनो हानाय नंला आरोना लोगोफोर थांनानै फैनोसै सानैजों माबायदिखौ फसायो फट' खेबना लाबोनोसै आरोना ओमफ्राय जेब्ला फैसा जायो अब्ला जों लायनानै बानायहोग्रोनोसै गावखौबोथ' नेबाय थानो हाया नालाय लोगोफोर गोबावजों खनसे फैनाय आरो गाव फैबाबो मावस्लाबजोबनो हाया दा जि एबार फैगासेयाव जि खामानि हाबाय पुटिं सिंनि पुटिं आरो प्राइमार होनो हाबाय आरोना कालार होथ'नो हायासै ओमफ्राय खेरखि लागायनो हाबाय दा टाइल्स होखांबासो दरजाखौ लागायनो हायो नालाय बेखौनो जों टाइल्सखौ नायनानै गालांखासिगोन गाव थांनो नागिरदों लोगो थांबाय थानोसै जों अब्ला सानायनो थांबाय थानोसै टाइल्स नायनो फैदों लोगोफोर जोङो दखानाव नायनानै फसायासै आरोना जोङो ओमफ्राय गुदामाव लाबोदों गुदामाव नायसै दै दोनथ'दो नायनोसै माबायदि पेकेट सिङावसो दङ नायनानै लाग्रोनोसै लोगोफोर जोङो
गुदामाव नायनानै फैबाय लोगोफोर जोङो दखानाव बबे गोथाङा गोथाङा दङ नैबे गोजानि गोथां এইটো এই গ্রিনটো আছে ইয়াতে হ্যাঁ नै ইয়াवबो दङ नै नै नैखौबो मोजां नुनो लुगैदों नैखौबो माबाया खम ना बेना फाथाया हा সেইটো আপনি নহব এইটো বেলা কেটো বেলা একে নহয় একদম ওচৰত যাই চাক ফটো মাৰি তাতে যাই চাক নামিব একে নহয় এটা দুটা তিনিটা ভাইবা এবাৰ আও ইয়াৰ ফাইবার এসে চাইল ইয়াৰ ফাইবার এসে বেলা এইটো ফাইবার কোনটো এইটো ফাইবার কালারটো বেলা এই ফাইবারটো কালার বেলা এনে কালার এইটো বড় বহার লাগছে হ্যাঁ দেখো ব্যাংসেন নলায় সম্পৃক্তি করে বাড়ি হলো এগুলা মানুষ ব্যাংসেন নলায় একদম কিছু পুরো ফিনিশিং করে এগুলা কোনো ব্যাংসেন না পাবো बैखौथ' नायबोखाबाय जोङो बियो बेखौ नायबोखाबाय सायासो नायथ' सायासो ना पकरिया मोनगोबावगोन बियो थ'लाय जेबो मेथाइ लायासै ना नैयाव ब्रेडबाबो लाजागोन टाइल्सखौ नायखांबाय लोगोफोर जोङो न'आव थांफिनसै मेथाइ लानानै मोनालायबाय आरोना नै बेलासिबाय खोमसिहांबाय ओइ दंना गैला दंना गैयाथाय पकरिया हा मोनसै मोनसिगोन ने टाइल्स नायदोंमोन जों बैयाव दे लांसै नै इयाव नायबाय ओमफ्राय एबार बेयाव माला गैजोबा ना ओइ गुदामाव लानानै थांबाय ओमफ्राय गुदामाव नायनानै इयाव आरो फैफिननानै बिल आरि माबानानै रायज्लायनानै फैबाय गोबाव जालायबाय फैथागोन लानो सफैबाय लोगोफोर जोङो न'आव बेखौ मा लाबोदों माखौ बेसखौलाय मा जादों दैमा बानायखौ नुवा मा जादों बोथोरनि फिथाइखौ जानांगौ माबानांगौ गाइखेर लाबोदों नै गाइखेरनि गोथाव सा लोंसै ओमफ्राय नै लिसु फिथाइ 20 थाखानि बायनानै लाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै पकरि लानानै फैबाय बिराद मोजां साफा एवो आरोना बेयाव बर' गोथावखा गाइखेर साहा फुदुंसै लोगोफोर नै खारखान्दायखौ सायबाय आइया एवनोबो नागिरबाय आरोना नै जों सफैनो सिगां गेसखौनो लागायनो हायाखैनो गेसआनो माबा ओरै बोखोबाथाय माबा स्निंबाय थायो नै माबा गेस माबानाय बायदि जाबाय थायो दहाय जेरै जादों दैबो सादोंमोन आङो होमबा लासैनो बोखोबाथाय खामगौआनो र' आं बख'ना मारिफिनो जाबाय नै गवासै आरोना एबार फुलि नामा लागायदोलाय जासिगोन गाइखेरखौ
फुदुंसै siapa? जाबाय नै लोगोफोर साया लुनोसै ओइ अरखौ माबा हरलाय अरा खोमोरहरलाय पकरि बिराद साफा खार पकरि सामब्राम बानलु होबाय आङो थावथारो बे खौथाखौ बै खनायाव बेख्रबनांसिगोनलै गोलैजोबो होबाथाय बिस्रा बिदियाव साखौनो फुदुंला बेखायनो गोलैनायखौनो आनारिखौ जायो Yang kuma. Panas yang mahal itu kasih gitu. हायाव लादो गैया लादो Kubar kali. Rantau. माबाला संनांगौ 50 थाखाल'सो लायो मोनसेयाव ओइ माबा खनाखौ देनांसिगोन एसे एसे गिदिरसोखौ लाखिनो जायो नोंहा अमा फानबाथाय नोंनिया सकेस मोनसे बायदो गद्रेज मोनसे बायदो दर मोननै देनां बै न' मोजां खालामबा साजायनांगौ बेयाव दोनहरदो गेजेराव सिबाय आं नोंस्रानो 1000 गाहाम लायो 1000 लादोंमोन ना बे नों होफैनायाबो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर जोङो साहाखौ लोंसै आरोना बाय